guys, good morning to everyone. Welcome back to another vlog. Kalaman nang mazin ama mazin to Dini ni mane जन्माष्टमी ni बन्द मोनदो आरोना बिनिखायनो भिडिअ लानो होनना सानबाय बानायनो सानबाय to बयखौबो हेपि जन्माष्टमी आरो दायो खैथा टाइम जाखो 6:42 to दायो vlog स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांदो दिनै आङो मा खालामो न'आव माने थानानै मा खालामो बेखौ नोंथांमोननो शेयार खालामसै to नायलांदो गाइस हि सोमना दोनदो आरोना ओमफ्राय दायो बेखौ सुहैनोसै दैसायावहाय एसा आं जाब्राय हि जाहैनाय लादो गाइस दायो आं पुरि बानायगोन पुरि एसेबांल' रोंना आटा मैदा मिक्स खालामबाय आङो मैदाया एसेल'सो दंखायोमोन पुरिया गांथाम जाबाय नै बेयाव संगासिनो आं सेरदों नै ओरैबायदि गोथाव जाखाबाय आरोना बियो गाइस फाइनालि पुरिया मोनबाय रेडि जाखाबाय आं पुरिखौ जाना नायनोसै सिनि आरो पुरि गोथावानो सिनिजों पुरिजों भाजा संसै आरो ना फुंनि ब्रेकफास्ट आं दुगैखांबाय दुगैखांना ओरैनो दंथ'यो आरोना आं दुगैबाय आं दुगैखांनानै ओरैबायदि सानगोसायनै ओमफ्राय दायो आङो ओरैनो दंथ'यो आरोना दायो ओमफ्राय बाबुआ होनो ना बाबाय बाबुखौ लिंहरदां मा जाबावगोन बेयाव दिनबानो गोलैगोन दे ओमफ्राय दे Babu, babu. Sana mati dah. Mobile koma. Mobile hom nama kiri dia. Peri barsi usi warna dini hari ini muda. Hai pun ada. Oh hai abis ni bidi siapa? Hom nama kiri. Ini hai horde. Saya 4 kelera serga sinong kam. Kama ya song bayar kam berde 4 kelera. Nei dai dali songan dai mun ben pat kilere ya sei kham san sei dinaram papor na baten ओमफ्राय बे दोङो दालि आरो pat kilera ओमफ्राय बुट दङ नै बुट दायो जानोसै